तामुलपुर जिल्लानि कसुबारि गोजोन फोथाराव खुंगा 67थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा खुंनो साखाफारा जादोंसै। बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुमाखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि कसुबारिनि गोजोन फोथाराव खुंफुंनो साखाफारा जानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारिनि खामानि मावनायखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ स्कुटिजों सुरात लाहैनाय नुनो मोननायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो बानजाय आफादा नायदिंनायखौ नुनो मोन्दों। मिनियाखै बिसोरो रागा जोंना मोसाबाय फैगौ 2, 3 आरो 4 मेआव खुंफुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि खुंगा 67थि बोसोरारि जथुमानि खामानि मावनाया 80% जाफुंसारनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारिखौनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया दिनै सुरात लाफैनाय नुनो मोननायजों लोगोसे गासै हाबा-हुखाखौ मेहेरगोनाङै जाफुंसारहोनो नांथाबनानै खामानि मावगासिनो थानाय थासारि नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि खुंगा 67थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमानि जोबथा सानाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। जोंहा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला बे मेडिकेल कलेज लुनो गोनां बे कसुबारि गोजोन फोथाराव फैगौ 2, 3 आरो 4 खालार खालि मे खालार खालि सानथामनि हाबाफारिजों बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 67थि जथुमाखौ जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय आरो बेवहाय बानजाय आफादनि मोनसे गोख्रों बानजायनायजों सानथामनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो लाहार फाहार फ्राय 80% फ्राय जाबाय आरो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बिटिआरनि चिफखौ लाफानानै आसामनि मन्त्रि उजि ब्रह्म आरो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगेदेर बिश्वजित दैमारि बिथांमोननि माने नाजानायाव पेट्रनेसआव जोङो बे जानो गोनां 67थि जथुमाखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होगासिनो दङ आरो जोंहा खाफाल गोनां बेनो जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबियै जोङो भारतनि गिबिसिन नोगोरारि जायखौ माने फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनदों हादरगिरि रामनाथ क'विंद बिथांखौ जोङो बेहाय लाबोनो नागिरदों गाहाय आलासि हिसाबै आरो बिथांजों लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी आरो मेघालयनि गिबि मन्त्रि बेनिफ्राय सिक्किमनि गिबि मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि आरो बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ लाफानानै गोबां बाहाय रोंगौसा आरो माखासे गेदेमा सुबुंखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनहा बेवहाय फैगोन। गोजोनथाव बाथ्रा जोङो दानि इ-लार्निं इ-एडुकेसन आरो इ-टिचिं मुगायाव जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे डिजिटेलाइज फर्मजों खारफानो थाखाय आरो गोदान सोलोंथाइ खान्थि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों खारफानो थाखाय जोङो माखासे मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो मोनसे मेसेज होनो सानदों आरो बे तामुलपुरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव
आरो रायजो राजानि मददजों जोङो माखासे हाबाफारि आखायाव लागोन आरो जोंहा बेवहाय हादोरगिरिनि आखाइजों जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे गुगल्स प्रजेक्ट अनलाइन गुगल्स प्रजेक्ट लादों बेखौ बेवहाय लन्चिं खालामनाय जागोन बेयो बिनि दारै जोङो इंराजियाव लिरोबा बर'आव बेयो मोनगोन आरो बर'आव लिरोबा इंराजि हिन्दीयाव मोनगोन बेबायदि जोङो डिजिटेलाइज फर्मजों जोङो बे गुगल्स प्रजेक्टखौ लादों आरो बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बुंथिगिरिनि हेफाजाबाव जोङो राङारि अनसुंथाइ लानानै बेखौ खामानिखौ मावदों आरो बेजों लोगोसे जोंहा बर' बिजोंनि गोबां जेंना जेंगोना दङ बेखौ सुस्रांनो थाखाय जों थान्दैमेलाव सावरायगोन आरो लोगोसे जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ माने बेखौ जोङो बे थान्दैमेलाव सावरायगोन बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जाहाथे बे खुंगा 60 बे तामुलपुर जथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थाङो आरो बयबो हारि हारिसा धोरोम राव ओरै फाराग लाखियालासिनो हारिमायारि बे आफाद जातीय अनुस्थान जायखौ होनदों बर' थुनलाइ आफाद बिनि हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होयो आरो गासैबो बिथिङाव जाहाथे बयबो मदद होयो आरो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोङो हादोरगिरि नुजाथियाव जों जाहाथे आब्रुथि गोनां गोजोन आरो खौसे जोङो बेवहाय नुजाफैनो हायो बेनिखायनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों आरो जों आसा लाखियो बे तामुलपुराव कुसुबारियाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 60 जथुम्माया जाफुंसार जागोन आरो जोङो रायजो राजानि मदद मोनगोन आरो बेबायदि बेलायाव जोंनि 21टा साब कमिटि जों दाना लादोंमोन आरो बेबायदि बेलायाव जिहेतु सान हर नुगासिनो जोङो तामुलपुराव थांनाय मार्च दाननिफ्रायनो अखाया हागासिनो मार्च एप्रिलावथ' बाराद्राय हादों आरो बेबायदि बेलायाव जोङो नंगौ दुब्लिया किसु गोजौ दङब्लाबो बांसिनानो गोथौ होनब्लाबो भुल जाया बे गोथौ जायगाखिनिखौ जोङो माने गोजौ खालायनायनि थाखाय हयथ' बहुत रांखान्थिनि आंखाल जादों आरो बेबायदि बेलायाव जोङो हयथ' किसु लामानि बेबस्थाखौ जोङो सेन्ड ग्रेभेल होनानै किसु माने राहा लानाय जादों आरो बेबायदि बेलायाव जों सानो जोंनि जिखिनि मावथि हान्जा बिथांमोना जि रायजो राजाखौ सामलायनायनि थाखाय थोजासे माने नांगासिनो दोङो आरो बेबायदि बेलायाव जों साक्सेस जागोन होननानै सानदों।